नोंथांमोनखौ फिन आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोननो दायो बेवहाय खोन्थागोन आङो बर्ग रोदा दिहुननाय गोरलैयैनो जोङो माबोरै बर्ग रोदा दिहुननो हायो बेखौ आं बेवहाय बानायगोन। नोंथांमोनहा फारियै नायलांबानो जाबाय जाहाथे बुजियो। बेवहाय आं होना दोनदों, बेवहाय मा लिरना लाखादों, बेवहाय 1 स्कुवेरा 1 जायोना, 2 स्कुवेरा 4, 3 स्कुवेरा 9 बेबायदिनो ना, बेबायदि जायो जोंना स्कुवेर खालामब्लाना। दाना जोङो माबोरै गोरलैयैहाय बर्ग रोदा दिहुनो। साप'ज बेयाव हमना लाबाय 7 to 9 बिनि जोङो माबोरैहाय गोरलैयै बर्ग रोदा दिहुनगोन जोङो मा आगदानिफ्राय जरा लाबोनांगौ जोङो, ओमफ्राय जरा बेवहाय मा आग्लायनाय थाबायना मोनसे, बेखिजायना जेबो नङा, मोनसे जोङो आगदानिफ्राय जरा जरा लाबोनांगौ। बेवहाय आगसिथिंसो थायो बियो। दानिया जों बेवहाय मा बेखौ बिनि बर्ग रोदा दिहुननांगौब्ला जों मा मुंसेनिखौ नायनांगौ, मुंसेयाव गु थायोना। दाना जोङो बबे अनजिमाखौ जोङो बर्ग खालामोब्ला जोङो 9 मोनो, मुंसेयावहाय 9 मोनगोन जोङो। बेवहाय नायदो जोङो 3 खौ स्कुवेर खालामब्ला 9 मोनो, बेनिफ्राय मा 7 खौ स्कुवेर खालामब्लाबो मा मोनो जोङो मुंसेयावहाय 9 ना। होमबा मा जागोन बेवहाय जोंनिया 3 आरो 7। दाना जोङो बेयाव मा अनजिमा दं, मोनसे जा अनजिमा दंबायोना। दाना जोङो बेयाव 7 मोननोब्ला जोंना मा नांगोन, जोंनो 2 स्कुवेराव मा 4, 3 स्कुवेरा 9, जोंनो मा जोङो 7नि देरसिनखौ नाङा, जोंनो 7नि फिसासिनखौ नांगौ। मा जों बेवहाय 2 स्कुवेर नालाय, 2 स्कुवेरना 4, होमबा जों बेयाव फैगोन जोंहा 2। दानिया जोंना मा बेवहाय मोननै अनजिमा दं, 3 आरो 7, जोङो बबे मोनसेखौ लागोन बेनि थाखाय जों मा खालामनांगोन, नैबे 2जों जों मा खालामनांगोन, जोङो बिनि से बाराजों जोङो सानजाबनांगोन। से बारा जों सानजाब्ला मा मोनो जोङो 6। दानिया जों माबोरैहाय जोङो बेखौ जोङो बबे मोनसेखौ लानो जोङो माबोरै सायख'गोन, बेवहाय नायदो नैबे अनजिमा ना, बे अनजिमाया बे 9याहाय नैबे अनजिमानि मा बियो देरसिन ना, बेखायनो जोङो माखौ लागोन, जों बेवहाय गिदिरसिनखौ लागोन जोङो 7खौ। बेखायनो मा जागोन बिनियाहाय दहाय मा लादोंमोन जों बेवहाय 2 ना, बिनियाहाय 2, बिनिया मा जागोन होमबा 27। होमबा बिनि एन्सारा मा, बिनि बर्ग रोदाया 27 ना। थिग बेबायदिनो आरो जों लानो हाबावो बेवहाय 3, 2, 4, 9 बेनि ना, जोङो आगदानिफ्राय मोननै लाबोनांगौ ना। बेवहाय जोङो मुंसेयावहाय दहाय बायदि बेना 3 आरो 7 फैगोन बेयावबो ना। दानिया जोंना बियो 32आ मानियाव फैगोन, जोंना 32आहाय मायाव फैयो जोंनिया बियो 32आ 5 स्कुवेरखौ बेसेबां मोनो जोङो 25, ओमफ्राय 6 स्कुवेरखौ बेसेबां मोनो जोङो 36 ना। जोंनो माखौ नांगौ, फिसासिनखौ नांगौ जोंनो ना, बे 32निख्रुइ जोंनो फिसासिनखौ नांगौ। होमबा जों माखौ लागोन बेवहाय 5। दाना जोंना बे 5नि जों मा खालामनांगोन, बेवहाय गिदिर फिसा जोङो बबे मोनसेखौ लानो बेखौ सायख'नोब्ला जों मा खालामनांगोन, नैबे 5नि से बारा जोंना, होमबा से बाराया मा 6 सानजाब्ला बेसेबां 30। दानिया 32आ मा 32आहाय 32आ 30निख्रुइ देरसिन, बेखायनो जों बेयाव मा लागोन, जोङो गिदिरसिनखौ लागोन ना। होमब्ला बिनि बर्ग रोदाया मा जागोन बेवहाय 57 ना, बिनि बर्ग रोदाया मा जागोन 57। बेबायदिनो जों लानो हाबावो 1764 ना, 1764 आगदानिफ्राय मोननै लाबोदो, बेवहाय मा 4 मोननांगौ ना। 4 मोननोब्ला जोंना मानि स्कुवेरा 4 जायो, 2 स्कुवेरा 4, बेनिफ्राय मा 8 स्कुवेर, 8 सानजाब 8 बेसेबां जायो, 8खौ स्कुवेर खालामब्ला जोंना 64 मोना होमब्ला मुंसेयाव मा बियो, मुंसेयाव 4 दं ना। होमबा जोङो 2 आरो 8 मोनबाय। दानिया 17आ मानियाव फैगोन जोंना 4 स्कुवेराव ना, 4 स्कुवेर माने मा 16 ना। दानिया होमबा 5 स्कुवेरबा जोंना मा 25सो, जोंनो मा 17नि फिसासिनखौ नांगौ ना। होमबा जोङो 4खौ लाबाय। दानिया जोंना मा बेवहाय गिदिर बबे मोनसेखौ फिसाखौ लानो ना गिदिरखौ लानो ना, बेनि थाखाय जों मा खालामनांगौ, नोङो नैबे 4नि से बाराजों जोङो सानजाबनांसिगोन ना, 5 सानजाब्ला बेसेबां 20। बेवहाय 17आ मा 17आहाय 20निख्रुइ मा बियो फिसासिन ना, बेखायनो जों माखौ लागोन, फिसासिनखौ लागोन। होमबा जोंना मा जागोन एन्साराहाय बेवहाय 42 ना, बेयावहाय बिनि बर्ग रोदाया मा जागोन 42। बेबायदिनो जों लानो हाबावो 2401 ना, 2401 1आ मानि स्कुवेराव फैयो बियो, 1नियावहाय बेनिफ्राय मायाव फैगोन बियो 9 ना, 9 स्कुवेर 9खौ जों बर्ग खालामो बेसेबां मोनो, 90 ना। होमबा मुंसेयाव 7 मोनगोन ना मोनो ना। होमबा जोङो बेनि थाखाय बे जाबाय। दाना नैबेसो 24नि ना, 24आ मानि बर्ग माने स्कुवेराव फैगोन बियो, मानि बर्गआवहाय 4खौ स्कुवेर खालामबा बेसेबां 16, 5खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनो जोङो
25 होमबा जों माखौ लागोन फिसासिनखौ लागोन जों ना फिसासिनखौ लागोन होमबा बेवहाय मा जोङो 4खौ लागोन दानिया जोङो बेवहाय फिसा आरो गिदिर बेखौ बबे मोनसेखौ लानो बेनि थाखाय जों मा खालामनांगौ दोङो बे 4नि मोनसे देरसिनजों जों सानजाबगोन ना बेसां जागोन बेवहाय 20 दानिया 24 आ मा बेवहाय 20निख्रुइ देरसिन बेखायनो जों माखौ लागोन गिदिरखौ ना होमबा बिनि बर्गरथाया मा जागोन जोंना होमबा 49 एसेनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे शेयार खालामदो आरो नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना नोंसोरबो बानायनानै नायनो हागोन बेयावहाय 2209 ना बेनि एन्सारखौ बेबायदि गोरलैयै दिहुननाय नायदो नोंसोरो नोंथांमोना बेखिनियानो एसेनोसै